खुलुमबाय फाइनालि नै जोङो दा थुरिबारि गामिनि जोंहा मानाव गेदेर गामि बोरायनि न' मोनफैबाय जोङो बे गामियाव बिथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय रायजो जाबोदों बिथांमोना माबायदि नागाफोरजों गोरोबनानै जाबोदों बिनि कन्टेन्टखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नागिरदों दिनै जोङो थुरिबारि गामियाव रायजो जानाया बेसेबां बोसोर जाखो बिथांमोना माबायदि धोरोमनि मानसि मा रिलिजननि मानसि ना बाथौ हारिनि धोरोमनि ना खृष्टान धोरोमनि बिथांमोननि सिगाङाव जोङो आंनि बे दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिनै खोन्थानो नागिरदों नोंथांमोना गासिबो नायलांबाय थादो थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामागारा नैबे समाव जोङो बिथांमोननि सोंनो फिननायखौ लानोसै दा नोंथांनि इन्ट्रडाक्सनखौ फोरमायोब्ला गोजोननाय मोनगौमोन। खुलुमबाय आंनि नामा केल्ला नार्जारी आरो जोंनि गामिनि नामा 1 नं थुरिबारि गलाघाट डिस्ट्रिक्टनि जों मावनानै जाग्रा बर' हारि नागालेण्ड आसाम बर्डाराव बर' फिसाफ्रा माखासे खस्थ'यैनो मावना जानानै दं हाग्रानिफ्रायनो बे समनिफ्रायनो जोङो सना जादों मावना जाबोनाया 1977 निफ्रायनो जों मावना जाबोनो मोन्दों जों दुखु खस्थ'जोंबो मोजां दा सोलिबोनो मोन्दों जोङो। नैबे समाव दा जोंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नायग्रा बिथांमोननिसिम मोनसे फोरमायबावनो नागिरदों बिथाङा दा जोंनि गलाघाट जिल्लानि बेन्दोङाव थानाय रेंमा बियाबनि बिथाङा आसारि बिथाङा गोदोनिफ्रायनो हारिमुखौ सिबिबोदों बै समनिफ्रायनो जिसु समाव जोङो उन्दैमोन बे समनिफ्रायनो बिथांमोना देमसिखौ मोसानायजों गामि मागिनायजों लोगोसे दिनैसिम जोंनि बाथौ धर्म फैनायनिफ्राय बिथांमोना बाथौनि माखासे गिलिर बिबान लानानै समाजखौ दैदेनगासिनो दङ थ' बिदिब्ला जों बिथांनिफ्रायनो सोंलांनोसै बिथाङा हारिमुखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां समनिफ्राय बिथाङा हारिमुआव ओंखारदोंमोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। खुलुमबाय आंनि मुङा नीलकान्त बसुमतारी आंनि बे गलाघाट जिल्ला धनसिरि साब डिभिजन उरियामघाट रेंमा ओनसोलनि सासे हारिमुखौ मोजां मोनो दा नैबे समाव जोङो धोरोमनि माखासे नियम आसारखान्थिफोरखौ लाफानानै आरो जेसेबां दा बर'नि हारिमु मोसानाय दामनाय देनाय बायदिसिना मेथाइ खननाय जोङो बे ओनसोलाव बाहागो लानानै जेरावबो जोङो जेरावखो जाया जोंखौ हांख्रायो जोङो बेयावनो बाहागो लाहैयो आरो दा नैबे समाव जोङो थुरिबारि गामिनि गामबुरा बिथांनि न'खराव दङ दा जोङो गासैबो माबाखौनो जोङो नैबे थुरिबारि गामियाव थानानैनो जोङो सेंग्रा एसे बैसो समनिफ्राय देमसि मोसानाय बिदिनो हारिमु बागुरुम्बा दावसिन देलाय बायदिसिना मोसानायखौ जोङो लाबोगासिनो आरो दा जोङो बाथौ आर'ज बायदिसिना मेथाइ खननाय बेफोरखौ जोङो जेरावबो बाहागो लानानै दैदेनबाय थायो दा नैबे समाव जोङो नैबे रेंमा ओनसोलाव जिखि प्रग्राम जाया मानो जोंनो माने दैदेननो गोनां जायो हारिमुनि बेलायाव धोरोमनि बेलायाव बेखौनो लानानै दिनै जोंनि नैबे मानसिनि जानानै जोङो बेखौ नैबे समाव मिथिहोयो आरो फाइनालि गाइसमोन नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखाबाय जोंनि गलाघाट जिल्ला एबा नागालेण्ड बर्डार आसाम बर्डाराव रायजो जानाय बर'फ्रा मा समायसायाव गोदोनिफ्राय भुगिबोनानै दिनैसिम बेसेबां नैबे थासारियाव मोनफैबाय थ' भिडिअखौ जों बारा गोबाव खालामागारा बिथांमोननिफ्राय जि रोंगौथि ससे ओरैनो क्लिप गोदोनि जि बिथांमोना देमसि मोसानानै बा देमथि मेथाइ दामनानै बिथांमोना बे ओनसोलनि बर'फोरखौ खौसे लाबोदोंमोन दासिमबो बिथांमोना खौसे लाबोदों बे देमसिनि बिखयैनो बिथांमोना ससे गानजों लोगोसे गान खनाब्लाबो सिफुंनि गेजेरजोंनो नोंथांमोननो सुनानै खोन्थिसिगोन आरोखि। बैसागो नै बिथांमोनानो जाहैबाय थुरिबारि गामि
हारिमुनिखौ गोदोनिफ्राय देमसि मोसाबानानै फोथांना लाखिनाय मुस्रि नीलकान्त बसुमतारी लोगोसे थुरिबारि गामिनिनो गामि बोराइ केरेला नार्जारी बिथांमोना गावसोरनि रोंगौथिजों जोंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअआव गावसोरनि रोंगौथिखौ सुनानै देखायनाय जादों आरोखि। दसेनो